So, welcome to my life. आरो गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आंनि नैबे लाइभआवहाय बिएम सोदोब चेनेलजों नोंथांमोना जुगाजुग जादों दायो नोंथांमोनजों आं माखासे बाथ्रा फोरमायनो सानदों रागाम स' नोंथांमोना टाइटेलाव नुबाय जानांगौ रागाम नङा होमबा जायफोर लाइभआव दं दायो बिथांमोना आंजों रायज्लायनो हासिगोन दायो सोर सोर दङ फैदो लाइकआथ' फैबायानो रागामनि सोमोन्दै आरो लोगोसे जा पुलि मोसाहारिनि सोमोन्दै माखासे आरो गाबोन रागाम मोनसे जानो थांगासिनो दङ बेवहाय आं नोंथांनिसिम खोन्थानि नैबे बे जाबाय रागामनि नङा होमबा बिनि आं दा माखासे सुबुंफोरा सोंदों भिडिअ बानायनायावहाय रागामनि मिनिंआ मा व्हाट इज रागाम मिनिं So, Kalisaran Brahmani buंदों हाय आदा खुलुमबाय आरो लोगोसे बिरला बसुमतारी हेलो आदा हाय सो गोबां बिदिनो जाबाय थासिगोन आं नोंथांमोनखौ खोन्थानोसै पुलि मोसाहारि नोंथांमोना पिक्चारखौ नुबाय आरो रागाम सो सिगांग्रो आं नोंथांमोननिसिमहाय पुलि मोसाहारिनि सोमोन्दै बाथ्राखौ बाहायनोसै सो बे बड'लेण्ड डिजिटेल नामा डिजिटेल बड'लेण्ड होननाय मोनसे रादाब मोनसे नोंथांमोना नुदोंना डिजिटेल बड'लेण्ड बे डिजिटेल बड'लेण्डनि एडमिट होननानै बुङो बेखौ एडमिट माने एडमिनिस्ट्रेसन आरो बिनि गेजेराव बेखौ दैदेनो आरोना दा बेजों लोगोसे गोबां मानसिबो थाफागोन आरो अनलि फुलियावल' नङा बेयाव फुलिया सामलायो जानांगौ बिथांनि आइडिजों बिथांनि बायदिसिनाजों बाट बेवहाय आं साननाय मथेब्ला बेयाव अनलि डिजिटेल बड'लेण्डल' बे फुलियाल' नङा मानो होनबा लाइभ जेब्ला जायो अब्ला डिजिटेल बड'लेण्डनि बे पुलि मोसाहारि नामा बेखौथ' जों गोबां खम नुयो बेलेगखौसो जों नुदोंमोन आरोना दा पुलि मोसाहारिया बियो हमजाबाय दायो जोंहा जिपि सिं डिजिपि जोंहा आसामनि डिजिपि बिथांमोनाबो पस्ट होबाय आरो लोगोसे बिथांखौ हमबाय मानो हमखो मानि थाखाय हमखो स' बेवहाय माने रुल्स एन्ड रेगुलेसनखौ फालियाखै आरोना रुल्स एन्ड रेगुलेसनखौ फालियाखै आरो बेवहायबो डाइरेक्टलि ओरैबायदि मानसिखौसो बिथांमोना एदावना लादों आरोना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा रायजो राजाफोर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोर बेखौ मिथिखायो बिथाङा कंग्रेस पार्टिया जेब्ला दंमोन बे समाव कंग्रेस पार्टिजों बै समाव कंग्रेस पार्टिया देरहाबाय थादोंमोन जेब्ला कंग्रेस पार्टिनिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ओंखारबाय अब्ला कंग्रेस पार्टिया जोबबायबो आसामावहाय माने गैला आरो जेनबायबो बिदि जादों आरोना दा जेब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजेपियाव हाबहैबाय अब्ला लोगो लोगोनो बिजेपिया देरहाबाय ओरैबायदि आरोना मा ओरैबायदि गोहो दं बिनियाव ओरैबायदि रायजो राजाफ्रा बिथांखौ मोजां मोनो नंगौना नङा स' दिनै डिजिटेल बड'लेण्डआ बे सावगारिखौ आगारनानै होदों जाय बियो गावनि फिसाजोजों थादोंमोन जाहैदों बे माने फिसाजोसो बियो फिसाजोनि पिक्चार आरोना नोंथांमोननि सिगाङाव देखायलायला नोंथांमोना नुबाय जानांगौ गोबां मानसिफ्रा दा माखासे निउज मिडिया बिथांनि पिक्चारखौ जानला मानला पिक्चारखौ होनो ओरैबायदि थोर थोर गियो आरो बिनि गेजेराव गुबुन बेवहाय डिजिटेल बड'लेण्डआ उइदाउट नलेज एनि इनफरमेसन गैयालासिनो जेबो इनफरमेसन गैयालासिनो डाइरेक्टलि बे मा होनोमोनलाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सावगारिखौ होनानै होबाय फिसाजो आरो बिफानि बे सावगारिखौ गाज्रि नोजोरजों होनानै होबाय मा लिरनानै होदों टेगआव मिथिगौना हेपि स्पेशेल सरस्वती फुजानो स्पेशेल सरस्वती फुजा आं बेखौ स्क्रिनशट खालामना लाखिदों आं नुखादों बेखौ बेबायदि जाथाय जानायखौ बिनिफ्रायनो दायो दाङाबाजि जाना दं गोबां गेदेर दाङाबाजि मा दाङाबाजि इनकुइरि जागासिनो दं एनालाइसिस जागासिनो दं गासैबो ससियेल मिडियायावहाय जायफोर रेजिस्टार गैया मिथिबायना जायफोर रेजिस्टार गैया जायफोर नंखाय बांखाय फेक निउज चेनेल खुलिदों पर्टेल खुलिदों बिथांमोननि सायावहाय दायो इनकुइरि जागोन आरो ओरैबायदि आरोना दा गोबां इनकुइरि जानला मानला भिडिअ बानायनानै आगारजानाय नङा आरो जुदि आगारदोंब्लाबो फास्ट प्रेजेन्ट फिउचार बेखौ नायजोबसिन आरो मिथिबायना दा पुलि मोसाहारिखौ हमबाय दा बिथाङा सिगांग्रो बेयावहाय बिथांल' नङा गोबां जानांगौ जेरै हमना ला दा गोबां पर्टेल दङ जोंहा बेफोरावबो पर्टेलाव सासेल' बेवहाय मनिटर खालामग्रा गैया सासेल' बेवहाय माने एडमिट गैया बेयाव गोबां दङ बेवहाय बायदिसिना सुबुं गावबा सायख'ना लायो सासे मानसियाल' जुदि थायोब्ला बेवहाय बेसेबां भिडिअ सासे मानसिया आपल'ड खालामनो हायाना स' बिनिखायनो गोबां दङ दा डिजिटेल बड'लेण्डनियाबो बेबायदिनो थागोन आरोना दा मेन बुङोब्ला पुलि मोसाहारिनि नेमाव खुलिनाय जादों खोमादां बेखौ दा बिनि उनावहाय बिथांखौ हमबाय नङा होमबा दा असलियाथ' सोर बेखौथ' जों मिथिनो मोनला दा बाथ्राया बेसोखि without knowledge any information बैफोर बाथ्राफोरखौ आपल'ड खालामनाया गोरोन्थि जादों जायनि जाहोनाव बिथांमोना बेबायदि जानांबाय आरोना हेपि स्पेशेल सरस्वती फुजा स' बेयावहाय पुलि बसुमतारीखौ हमनायनि खारना बेनो कि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे बिथांनि फिसाजो बिथांनि फट'खौ लानानै गाज्रि नोजोरजों बेवहाय
फटोखौ टेक माने खालामनानै बेवहाय आपल'ड खालामनाय जादोंमोन जायनि जाहोनाव डिजिटेल फट'लेन्डनि माने बे एडमिनखौ फुलि मोसाहारिखौ हमबाय आरोना दा गोबां बिनि दारैनो गोबां बायदिसिना सुबुंफोरखौबो दायो नोजोर होगासिनो दं दानाबा फुलि मोसाहारिनि सोमोन्दै जाबाय नङा होमबा फुलि ओके स' बेवहाय आं बुंनोसै दायो रागामनि ओंथिखौ बुंनाय मथे आंनो खोन्थानाय मथे आं बेखौसो बुङो दे आंनो खोन्थानाय मथे रागामनि ओंथिया जाहैबाय कि बे सा रे गा मा सात सुरखौ लानानै मोनसे मेथाइ संगीत जायना बे माने नेशनेल रावजों थाङोब्ला आरोना बिनि मिनिंखौ बुजाय जाहैदों सात सुर मिथिबायना सात सुर आरो बिराद गोथौयै थाङो आरोना बेल' नङा बायदि बायदि मिनिङाव थाङो जाहैदों रागामा मिथिबायना बायदि बायदि मिनिङाव थाङो आरो बर'नि बिथोराव बुङोब्ला रागामनि मिनिङा जाहैदों कि honesty secret बै सिक्रेट नङा दे सेक्रेट SACRED सेक्रेट मिथिबायना connected with God इसोरजों नांनाय hidden stone होनना बुंदों hidden माने auspicious stone माने गोथार अन्थाइ होनना बुंदों गोथार अन्थाइ मिथिबायना रागामनि मिनिङा जाहैबाय कि hidden auspicious stone मिथिबायना hidden auspicious stone आरो sacred stone होनना बुंदों sacred SACRED ओमफ्राय बिदिनो stone होनना बुंदों इसोरजों जोङो कानेक्ट जानो हानाय ओरैबायदि गोथार अन्थाइ आरोना बियो मिथिबायना ओरैबायदि गोथार अन्थाइ बैखौनो रागाम होनना बुङो जाहैदों माने दा गोबां बिथिङाव दङ आं जायखौ बुजिदों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थादों रागामनि मिनिङा मा आरो रागामनि मिनिङा बेनो कि मोसानाय दामनाय देनायजों लिंक दंफायो आरो इसोरजों कानेक्ट जानायावबो लिंक दंफायो गोथार मोनसे अन्थाइ होनना बुंदों बेखौ सेक्रेट स्टोन होनना बुंदों मिथिबायना सेक्रेट स्टोन बे सिक्रेट नङा सेक्रेट SACRED सेक्रेट मिथिबायना सेक्रेट प्रनाउन्सिएशना एखे दारिनो थांनो नागिरो आरोना बे सिक्रेट बेजों सिक्रेटजों बेजों एखे थांनो नागिरो होनना मिनिङा आंबो कनफिउजन जादोंमोन दहायो खोनानानै आंबो दहायसो फार्स्ट टाइम बे रागामनि मिनिंखौ खोनानो मोन्दों मिथिबायना स' बेयावहाय आरो गोबां मिनिं दंबावो आरोना जा फैला सारमोन दंमोन बेयावहाय फैला सारमोननि बाथ्रा आरो लोगोसे प्रतिमा मेदाममोननि बाथ्रा स' बेफोरखौ लानानैसो आङो बेयाव बुजिनानै बे बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायबाय रागामनि मिनिङा मा दा गाबोनबो प्रग्रामाव मिथिनो मोनगोन बायदि मोनदां रागामनि मिनिङा मा स' रागामनि मिनिङा जाहैबाय सेक्रेट स्टोन आरो लोगोसे बेयो जाबाय auspicious hidden auspicious stone auspicious stone आरोना आरो लोगोसे सात सुरजों लिंक दानाय मेथाइ दामनाय देनाय मुसुरनाय बेफोरबायदिजों लोगोसे आरोना बे रागामा स' बेनो गाबोन जागोन 19 फेब्रुवारि आरो लोगोसे 20 फेब्रुवारि आरो लोगोसे 21 फेब्रुवारि गोबां सर्टआवनो जादों नोंगौ थारैनो बाथ्रा आरो नोंथांमोना बुजिनो लुबैदों रागामनि मिनिङा मा दा बेवहाय मा होनदों फार्स्टनिफ्राय 8:30 जागोन बेवहाय प्ले कस्टिं होनना बुंदों आरो 9टानिफ्राय जागोन माने 8:30 जागोन प्ले कस्टिं जागोन जोंहा दावबायसा सारजोंनो बेखौ स्टार्ट खालामग्रोगोन आरो लोगोसे कालचारेल हारमनिनि बेवहाय गोबां बेयाव डिसकासन जागोन गोबां सुबुंफोर फैगोन बेवहाय आरो लोगोसे बर'निल' नङा गासै कमिउनिटिसनि बिटिआरनि सिङाव थानाय बिटिआरनि ओनसोलाव थानाय गोबां माने एक्टर एक्ट्रिसफोरखौ लिंहरदों बाट आं सानोमोन बेवहाय बिटिआरनिल' नङा गुबुन माने बाहेरनि एक्टर एक्ट्रिसफोरखौबो लिंहरजागौमोन बेखौ आं सानोमोन बाट बेवहाय बिटिआरनिल' होननानै बुंनाय खोनादों आं बेखौथ' आं मिथिला खिन्थु आङो दानि बावैसो रबि नार्जारि जाय गहपुरनि माने फिल्म डाइरेक्टर आरो एक्टर बिथांजों आं माने मेसेन्जारावहाय चेट खालामदों बिथाङा आंनाव मेसेज हरदोंमोन माबोरै दं खबरा फंबाय होनना बुंदोंमोन बिथांनि हाबानो ओमफ्राय 9 मार्च ना मा होनना बुंथाय बेवहाय बिथांनि हाबा स' बेवहाय बिथाङा आंखौ इनभाइट खालामहरदों स' बेवहाय आङो रायज्लायनो मोन्दोंमोन सोंहरदोंमोन गाबोनहाय 19 फेब्रुवारियावहाय रागाम प्रग्राम दङ बे रागामाव नोंथांमोना फैया नामा होनबाय जोंखौथ' लिंहराखैनो होनबाय आरोना बियो ओमफ्राय बिनि गेजेराव आंथ' खबरानो गैया होनबाय आरोना स' जायनि जाहोनाव बेफोरबायदि आरोना दा बाहेरनि एक्टर एक्ट्रिसखौबो लिंहरनाया गाहाममोन बायदि बेखौ मोनदां बाट बेवहाय माने फेशनिंबो जागोन मेथाइ खननाय आरो मोसानायबो जागोन बर'निल' नङा गोबां बे बिटिआरनि सिङाव थानाय माने एक्टर एक्ट्रिसफोरनि सायावहाय
आरो बिनि गेजेरावहाय जायफोर एवार्ड मोनदों जायफोर फिल्मफ्रा एवार्ड मोनदों बिथांमोननिबो रिनाउन खालामनाय जागोन आरो फास्ट प्रेजेन्ट फिउचार सिगाङाव जायफोर एक्टरफोर एक्ट्रेसफोर जाना दं फिल्मफोरबो दंमोन बेफोरनि नाम माने बेवहाय मेनसन खालामनाय जागोन कि जाना आं सानदों आलायारननिबो मेनसन खालामनाय जागोन बायदि मोनदां बेखौ मिथिबायना ओमफ्राय रागामा जाबाय दि बड'लेण्ड संस्कृति मिथिबायना बेखौबो मोनसे दि बड'लेण्ड संस्कृति होननानै बेखौ बुंनाय जादों आरोना रागामनि मिनिंखौ दि बड'लेण्ड संस्कृतिनि माखासे बाथ्रा बेयाव बाहायनाय जादों आरोना बिमानि राव माखासे बाहायनाय जागोन बेवहाय आरो लोगोसे बेयाव इनभिटेसनाव बुंदों आं नोंथांमोननि सिगाङाव फरायना खोन्थानोसै with immense pleasure on behalf of organizing community of Ragam the Bodoland Sanskriti would like to invite you to a mega culture event an initiative towards building peace and unity in Whittier which is going to be held in City of Peace Kokrazar on 19 February and 20 February and 21 February up to 20 February 2021 at the Bodofa Cultural Complex Kokrazar Whittier and your gracious presence will be highly solicited in the event. जोंहा chairman माने EM executive member बे culturalनि जोंहा दावैसा सारनि बे मेसेज नोंथांमोननिसिम स' नोंथांमोना आसा खालामो बेवहाय सफैगोन गोबां सर्ट जादों पाब्लिसिटि खालामनाया जोंथ' आंखौथ' दहायसो लिंहरदोंमोन आरो बेबो जास्ट ओरैनो आब' फुजि बुंनायाव लिंहरबाय आरो बिनि गेजेराव आं थांबाय दा बेयाव आं नोंथांमोनसिम बेखौ पाब्लिश खालामना होनाय जाबाय गोबां सर्ट जादों माने बेवहाय पाब्लिसिटि खालामनाया स' जायफोर खाथियाव दं बिथांमोना फैनो हागोन दा बेवहाय सोंदों मोनसे पाब्लिकफ्राबो थांनो हागोन नामा येस ब्र' पाब्लिकफ्राबो फैनो हागोन नोंथांमोनानो फैनो हागोन आरो नोंथांमोना फैनानै गाजा गोमजा खालामफैबानो जाबाय आरोना बेवहाय नोंथांमोन ज' रायजो राजा पाब्लिक गैयाबा मा प्रग्राम जागोन नङा होमबा रायजो राजा थानांगोन ना प्रग्राम मोनसे जानोब्ला रायजो राजा गैयाब्ला नायग्रा गैयाबा बोरै प्रग्राम जागोन नायग्रा थाबासो प्रग्राम जागोन ना नायग्रा गैयाबा प्रग्रामानो जानाय नङा जुदि नायग्रा नाङाब्ला मोनसे प्राइभेट मोनसे ओरैबायदि मोनसे हल लानानै बानायनायानो साबसिन नङा होमबा बेबायदि एसेबां गिदिर फिल्डआव मानोथो बानायनो दरकार नङा होमबा स' बेनो आरो खोथाया आदा मोजां थां आदा नों थाङा नामा माथो बयबो थाङोनो माथो अबाव माथो थांनानै फैखांबाय आं दहाय भिडिअ बानायनानै फैलायलायबाय बेसां माबानानै स' थेंक इउ स' माच गाइस आं भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाइभ खालामनायनि जाहोन रागामनि मिनिं आरो फुलि मोसाहारिनि सोमोन्दै बाथ्रा बाहायनाय स' मानसिफ्रा बुंदों फुलि मोसाहारिखौ सोरबा पलिटिकेल पार्टिनि बाट आं बेफोरखौ बुंनो थांला बाट बेवहाय रादाब हिसाबै बिथाङा डिजिटेल बड'लेण्ड हिसाबै बिथाङा गोबां पलिटिकेल आरो लोगोसे एबसुखौ सोंखारिदोंमोन जायनि जाहोनाव थाङै थुङै बे फिथाइखौ मोननो हाबाय आरोना थेंक इउ स' माच गाइस खुलुमनाय थाबाय बाय बाय गुड नाइट आरो हायोबा भिडिअखौ स्टेटास होबानो जाबाय थेंक इउ स' माच आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामलांबानो जाबाय थेंक इउ खुलुमबाय